बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दिनै गुवाहाटी बरबारियाव न' सिफाय जानायखौ लानानै सावरायनाय जागोन। न' सिफाय जाना आलाय सिलाय जानांनाय बर'फोरनि थाखाय दिनै मोजां खौरां फैगोन नामा? बेखौ दिनै माखासे समनि उनावसो रोखा मिथिनो मोननाय जागोन। एबसु आरो CC2नि गोख्रों नारसिननायाव गुवाहाटीयाव सरकारा एभिक्सन खालामनाय जाथायनि सायाव केबिनेटआव मैया थांखि लायो आरो थांखि लानाय बादियै दिनै बेलासिनि 1 रिंगायाव एबसु एभिक्सन खालामजाग्रा रायजोफोर आरो आसाम सरकारनि गेजेराव सावरायलायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बुंथिनो गोनांदि बे सावरायनायाव सरकारनिफ्राय डक्टर आन'ज पेगु आरो मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोना थागोन। लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो सावरायनायाव बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। आलफायाव थांनो लाहार फाहार खालामनाय 4 सुबुंखौ हमदों। आसामनि चराइदेव जिल्लानि सापेखाथिनिफ्राय 4 लाइमोनफोरखौ आलफा उदाङाव हाबफैनो लाहार फाहार खालामनाय समावनो पुलिसा हमो। आसाम राइफल आरो सापेखाथि पुलिसनि जथायै अपारेसन खालामनायाव आलफा उदाङाव थांनो लाहार फाहार खालामनाय 4 सुबुंखौ हमो। हमजानाय लाइमोनफोरखौ 21 बोसोरनि आश्विनी कुमार बर'आ, 19 बोसोरनि आशीष दास, 17 बोसोरनि देब दास आरो 18 बोसोरनि जतिन दास होनना सिनायथिनाय जादों। गुवाहाटी बरबारियाव सरकारजों न' सिफाय जानाय बर' आइजोफोरा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों हुमखि होयो। जों दायो पुलिस आर्मि रावखौबो गिला, जों थैनायखौ गिया, जों बेयावनो न' लुनानै थागोन, गथ' गथाय लानानै जों बबेयाव थांगोन, जों जिसिपि सावना होगोन, ओरैनो हगारनायाव गैया, पुलिस आर्मि दानस'जोबगोन, सावना होजोबगोन होनना बर' आइजोफोरा गोख्रों रावजों हुमखि होयो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव BPFआ 6 दाननि गेजेराव सरकार दाफिनगोन होननायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि फिनजाथाय। थांनाय 1 बोसोर खावसेनिफ्रायनो सरकार दागोन, सरकार गोदान लाबोगोन होनना बुंबोगासिनो, नाथाय दासिमबो सरकार दानो हायाखै। रायजोआ BPFखौ मानि थाखाय गाज्रि मोनदों? दादागिरि सोलिदोंमोन, डमिनेसन सोलिदोंमोन, बेयाव जेबो गणतान्त्रिक गैयामोन। थांनाय 1 बोसोर खावसेयाव गोबां खेब काउन्सिलाव जिरायबाय, नाथाय दिनैसिम बिथांमोना काउन्सिलाव नुजाथिफैयाखै। बड'लेण्ड रायजोनि सायाव माबा मोनसे साननाय सिन्ता दङब्ला काउन्सिलाव फै। काउन्सिलाव फैनो साहस गैया, खोथा फंनैसो बुंनो साहस गैया, ओरैनो गोजानाव थानानै सरकार बायगोन होनना बुंबाय थायो। गवालपारा जिल्लानि लखिमपुराव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव नखरसेनिनो 3 सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि समाव उन्दुबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरा फैनानै गंसे नखराव गाग्लोबफैयो। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ 65 बोसोरनि ममिन आली मुल्ला, 8 बोसोरनि जहुरा बिबि आरो 50 बोसोरनि सामिरान बिबि होनना सिनायथिनाय जादों। लखिमपुर फरेस्ट रेन्जार ध्रुब दत्तआ फोरमायनाय बादिब्ला हाग्रानि गासै 42 मैदेरफोरा जाग्रा आदार नागिरनानै गामि ओनसोलाव हाबफैयो आरो नखरखौ गाग्लोबफैयो होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।